खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै जों मोनसे टपिक BTC LP आरो UP ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि रिजाल्ट दा बै रिजाल्टनि सोमोन्दै जों मोनसे एक्सपेक्टेड डेट खालामनाय जादों एबा हमना लानाय डेट जों खालामदों। दा बै डेटफोरा जोंनि सिगांनि डेटफोरा गोरोबबाय थादों। दिनै जोङो फरेस्टार 1 आरो फरेस्टारनि रिजाल्टनि मोनसे एक्सपेक्टेड डेट खालामदोंमोन। दा बै डेटआबो जोंना गोरोबदों। दा बे हिसाबै जोङो दिनै मोनसे हमनानै लानाय डेट दङ। दा बे जाहैबाय टेटनि रिजाल्ट लोगोसे ग्रेड 3 नि रिजाल्ट लोगोसेनो ग्रेड 4 नि रिजाल्ट। दा बै रिजाल्टखौ इलेक्सननि सिगां होगोन होननानै फोसावदों मानगोनां BTC नि चिफ प्रमद बर' बिथाङा। दा अब्ला जोङो खायसे डेट बानायदों। दा बै डेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोसावनो नागिरदों। दा नोंथांमोना बै समाव माने नेनानै थानो हायो एबा बै समखौ हमनानै लानो हायो। गोबांथार सर्सनिफ्राय जोङो दा खायसे इनफरमेशनखौ कालेक्ट खालामनाय जादों। दा रिजाल्टनि सोमोन्दै खायसे इनफरमेशनखौ कालेक्ट खालामनानै दिनै नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावनो सानदों। दा बे जाहैबाय स्पेसियेलि दा टेटनि रिजाल्ट LP आरो UP दा बेनि रिजाल्टखौ सिगाङावनो फोसावनो गोनांमोन, नाथाय गोबां प्रब्लेम्सनि थाखाय दा बेयो लेट जालांदों। दा बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। लोगोसेनो दा बै मानि प्रब्लेम जादोंमोन होननानै बुङोब्ला गोबां केन्डिडेट्सफोरा दिनै निउस नेशनेल इन्स्टिटिउट अफ अपेन स्कुलिं दा बैनिफ्राय जाय बिथांमोना डिलेटखौ लादोंमोन एबा डिलेट डिप्ल'माखौ लादोंमोन, दा बै बिथांमोना एबा बिथांमोननि डिलेट लानाय माने निउसनि डिलेट लानायखौ एक्सेप्ट जानाय नङा। दा बैफोरबायदि BTC नि दा LP UP नि टेटआव दा एक्सेप्ट जानाय नङा। दा बिदि खोथाया गोबां सावरायजादोंमोन। दा बै बेलाखौ लानानै दा निउसनिफ्राय जाय बिथांमोना डिलेट लादोंमोन, दा बिथांमोना गोबांबार ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन माने निउसनिखौबो लानांगौ आरो बिसोर गोबां अबजेक्सन होदोंमोन एबा मोनसे गोबां माने मेम'रेन्डामफोर होदोंमोन जानो हानाय। दा बैनि थाखाय खायसे प्रब्लेमसा जादोंमोन एबा रिजाल्टआ लेट जादोंमोन। नाथाय दायो निउसनियाबो एक्सेप्ट जागोन बुंदों। दा बै बिथांमोना डिमान्ड खालामदोंमोन। डिमान्ड खालामनायनि उनाव दा BTC गभर्नमेन्टआ दा निउसनि डिलेटखौबो एक्सेप्ट खालामनांसिगोन होननानै जोङो खायसे इनफरमेशनखौ मोननाय जादों। नाथायबा दायो दा बैफोर प्रब्लेमनि थाखाय एसे लेट जादों। दा गभर्नमेन्टखौबो दुसिनो हाया, मानो होननानै बुङोब्ला गोबां केन्डिडेट्सआ दिनै दा निउसनि बिथांमोना खायसे कमप्लेन होदों, लोगोसे निउसनिखौ सिगां गनायजानाय नङा। दा बेफोरबायदि खायसे बाथ्राया सावरायजादों। दा बैनि थाखायनो दिनै बिथांमोना कमप्लेन खालामदों। दा कमप्लेन खालामनाय लेखा एसे लेट जाबोदों। दा बे हिसाबै दायो जेबो प्रब्लेम गैला। जों मोनसे डेट लादों। दा बै डेटआव रिजाल्टखौ होगोन जों दा बेखौ हमनानै लाबाय। थार्ड ग्रेडनि रिजाल्ट HS लेभेलनि आरो ग्रेजुवेट लेभेलनि थार्ड ग्रेड एग्जाम होदोंमोन गोबां केन्डिडेट्स बिथांमोना। बेनि रिजाल्टखौबो नेनानै दङ। नाथाय बेनि डेटखौबो जमायै होगोन जों मोनसे एक्सपेक्टेड डेट खालामदों। दा बै डेटनि गेजेराव जमायैनो फोसावगोन होननानै जोङो मिजिंथिनानै दङ। आरो लोगोसेनो ग्रेड 4 नि रिजाल्ट दा ग्रेड 4 निबो खायसे जों फाइबा लानायखौ नुनो मोन्दोंमोन। दा बिनि रिजाल्टआबो दिनैसिम माने पेन्डिं जानानै दङ। नाथाय मानगोनां BTC नि CM प्रमद बर' बिथाङा फोसावना होदोंमोन दि दा बेनि रिजाल्टखौबो होगोन होननानै फोसावदोंमोन। अब्ला केन्डिडेट्स बिथांमोना बेनि रिजाल्टखौबो नेनानै थानो हायो। दा बै जों जा एक्सपेक्टेड डेट खालामदों, दा बै डेटनि गेजेराव टेटनि रिजाल्ट आरो ग्रेड 3 नि रिजाल्ट आरो ग्रेड 4 नि रिजाल्ट दा बै मोनथामखौबो मोननो हागोन होननानै केन्डिडेट्स बिथांमोना नेनानै थानो हायो। 1 week डेट बे खालारा जाहैबाय मोनसे सप्तासे दिन। दा बै खालारा जाहैबाय 22, 23, 24, 25, 26, 27, 28 दा 7 सान दङ। दा बै 7 साननि गेजेराव जुदि इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्टआ 29 निफ्राय 30 नि गेजेराव जायो, अब्ला बैनि सिगाङाव जोङो गासै 1 week एबा सप्तासे मोनो। दा बै सप्तासेनि गेजेराव दिनै BTC नि गासै रिजाल्ट पेन्डिं थानाय दा बेखौ मोननो हागोन एबा हाथारनांगोन। दा बेखौ जोङो मोनसे हमनानै लादों नैबे चेनेलनि गेजेरजों। आरो जों नायबिजिरनाय गोबां सर्सनि बादिब्ला दा बै सप्तासेनि गेजेराव 22 निफ्राय 28 सिमनि गेजेराव दा रिजाल्टखौ फोसावनायनि गोबां चान्सेस दङ। 100% चान्सेस दङ। जों बेखौ हमनानै लानो हायो। दा केन्डिडेट्स बिथांमोना बै दिनसिम नेनानै थानो हागोन। मानो होननानै बुङोब्ला दा बैनि उनाव जुदि कड अफ कन्डाक्ट जायोब्ला रिजाल्टआ होनो हानाय नङा। दा बेनि थाखायनो बेनि सिगाङाव होगोन। दा 28 सिम लास्ट डेट दा बैनि सिगां बे सप्तायावनो होगोन। दा बेखौ जोङो हमनानै लानो हायो। अब्ला केन्डिडेट्स बिथांमोना नेनानै थाबानो जाबाय। दा बै समसिम धैर्य लानानै नेनानै थादो, अब्लानो रिजाल्टखौ मोनगोन। जों बेखौ हमनानै लानो हाबाय। अब्ला बेखिनियानो लोगोफोर। जुदि माबाफोर मिथिनो गोनां दङब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन। आं मोनफ्रोमबो कुइसन्सनि रिप्लाइ होनो नाजागोन। अके, गोजोन्थों।